खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों सासे लाइमोना थांनाय 17 बोसोराव जाय गेदेमा सुबुंफोरनि मान लाखिनानै खामानि मावनांगौमोन नाथाय मानो मावाखै होननानै बे समाव सोंथि खालामनाय ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि बे सोंथि खालामनाया गोबां माने गोसारदों आरो बे समाव बिथाङा गोबां सोंथि खालामदों मा सोंथि खालामदों होनना बुङोब्ला बड'फानि मुङै थांनाय 17 बोसोराव मा जाहोनाव मोनसेबो थांखि लायासै मोनसेबो खामानि मावासै जाय खामानिखौ आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङा बड'फानि मुङै दाबि खालामनानै 31 मार्चखौ फरायसा सान महरै रायजो नाङैनो फालिहोनो हानाय थासारियाव लानानै फैबाय जाय मुंख्लं सुजित नार्जारी आरो बिएलटिनि मासिगिरि बीर सिलागांनि मुङाव बिपिएफनि सरकारा 17 बोसोराव मा मावखो मोनसेबो खामानि मावासै बे बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा सोंथि खालामनाय बे भिडिअआ गोबां मानि सुबुंफोरनि लाख सुबुंफोरनि मबाइलनि गेजेरजों भाइरेल जादों एबा बिथांनि बे बुंनाय रावफ्रा गोबां मानि गोसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बिथाङा गोबां मानि सोंथि खालामदों जेराव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङा मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुङाव गोबां मानि अडिटोरियाम हल लुनाय जाबाय लोगोसे बिएलटिनि मासिगिरि बीर सिलागांनि मुंखौबो गोजोर लाखिनो थाखाय गोबां मानि बिथांनि मुङाव खामानि मावबाय नाथाय बिपिएफ दला गावनिनो जाय बिटिसि एकर्डखौ बिएलटि खालामदोंमोन बै बिएलटिनि मासिगिरिनि थाखायनो जेबो मावफुङासै हाग्रामा महिलारि बिथाङा नाथाय आथिखालनि जा सीएम प्रमोद बर' बिथाङा सासे आबसुनि गोख्रों दैदेनगिरिब्लाबो नाथाय बेनि गेजेराव बर' हारिनि जाबायदि गेदेमा सुबुंफोर साफ्रोमबो गेदेमा सुबुंफोरनि मुंफोरखौ गोजोर लाखिनो थाखाय बिथांमोननि जानानै खामानि मावनायनि सायाव बाथ्रा बुंदों बिथाङा सोर बहानि नाथाय जोंनि खौरां बिजोङाव एबा जोंनि बेयाव जोंनिसिम दासिमबो रोखा सफैयाखै बिथाङा सोर नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि बे बुंनाया गोबां माने गोसारनायाव बिथांनि बे बाथ्राखौ जोंनि बे खौराङाव लाबोनो गोनां जादों जेराव मोखां बिजाबनि गेजेरजों सासे लाइमोना बिपिएफ दैदेनगिरिनिफ्राय एबा फिननाय बिदों बिपिएफनि दैदेनगिरिनिफ्राय गोबां फिननाय बिदों जे थांनाय 17 बोसोराव जाय बिएलटिआ बिटिसि एकर्ड खालामदोंमोन बै बिएलटिनि सासे मासिगिरिनि थाखाय माने जेबो खामानि मावासै जाय मुंख्लं सुजित नार्जारी गिबि बड'लेण्ड मुंख्लं बिथांनि मुङाव माने मोनसेबो खामानि मावासै बेफोरबायदि आरो लोगोसे बड'फानि थाखाय मानो मोनसेबो खामानि मावासै नाथाय आथिखालनि बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङा गोबां माने बेफोरनि थाखाय खामानि मावनायखौ लानानै बिथाङा बे समाव बाथ्रा बुंनायखौ नुदों दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव मा जाहोनाव बेफोरबायदि एबा बर' हारिनि मुंख्लं बिथांमोननि थाखाय जेबो खामानि मावासै बे फिननाय बिनायखौ सोंथि खालामनानै फिननाय बिनायखौ जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा रायलायनो नागिरदों जोबोर गोनां बे बाथ्राया एबा नोंथांमोना मिथिना लानायाबो जोबोर गोनां बे गोनां बाथ्राफोरानो जाहैबाय जोंहा माखासे हारिनि गेदेमा सुबुंफोर दङ जाय बिथांमोनहा दिनैसिमबो बर' हारिजों दिनैसिमबो सिबिजायो एबा गोसोखांजायो जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बेजों लोगोसे सुजित नार्जारी बड'लेण्डनि फार्स्ट मुंख्लं एबा गिबि मुंख्लं जानाय सुबुं आरो बेजों लोगोसे बिएलटिनि बीर सिलागां बिएलटिनि गायसनगिरि एबा चेयारमेन आफादगिरि बीर सिलागां बिएलटिखौ गायसनग्रा बिथांमोनखौ जों जेब्लाबो गोसोखांबाय थायो बिथांमोननि मुङा अरायबो बर' हारिनि गेजेराव थालांबाय थागोन दायो खोथाया जाहैबाय जाय बिएलटिखौ दादोंमोन बिएलटिआनो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसि सुक्तियाव हाग्रामा महिलारिया सिफ जाना फैदों दा बै बिएलटिखौ गायसनगिरि बीर सिलागां बिनि मुङै हाग्रामा महिलारिया बा बिपिएफ सरकारा बै बीर सिलागांनि मुङाव बिपिएफ सरकारा दिनै मा मावदों नाथाय दिनै प्रमोद बर' एबा दानि बिटिआर सरकारा इउपिपिएल सरकारा बीर सिलागांनि मुङै मोन 10टा बा 10टा साब डिभिजनाव रुरेल स्टेडियाम गायसननानै होदों प्रमोद बर' बिथाङा सुजित नार्जारी बिथांनि मुङाव 17 बोसोर बा 17 बोसोराव बिपिएफ सरकारा बिथांनि मुङाव सुजित नार्जारीनि मुङाव मा मावनो हादों नोंथांमोना एसे नायनायसाय नाथाय प्रमोद बर' बिथाङा सुजित नार्जारीनि मुङाव जोंनि बिटिसिआव मोन 40टा समस्ति दङ बे मोन 40टा समस्तियाव इउपिपिएल सरकारा मोनफा मोनफा कमिउनिटि हल गायसनदों दा आं बेखायनो सोंनो लुगैदों बिपिएफनि बै माखासे बाथ्रा बुंबाय थाग्रा इउपिपिएलखौ बुंबाय थाग्रा बिथांमोनखौ बे सुजित नार्जारी आरो बीर सिलागांनि मुङै बिपिएफ सरकारा मा बानायदों बिथांमोननि मुङै बिपिएफनि माखासे
लिडारफोरा फिननाय हो। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा रायलायनो नागिरदों, जोबोर गोनां बे बाथ्राया, एबा नोंथांमोना मिथिना लानायाबो जोबोर गोनां। बे गोनां बाथ्राफोरानो जाहैबाय जोंहा माखासे हारिनि गेदेमा सुबुंफोर दङ, जाय बिथांमोनहा दिनैसिमबो बर' हारिजों दिनैसिमबो सिबिजायो एबा गोसोखांजायो। जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म, बेजों लोगोसे सुजित नार्जारी, बड'लेण्डनि फार्स्ट मुंख्लं एबा गिबि मुंख्लं जानाय सुबुं, आरो बेजों लोगोसे बिएलटिनि बिर सिलागां, बिएलटिनि गायसनगिरि एबा चेयारमेन आफादगिरि बिर सिलागां, बिएलटिखौ गायसनग्रा बिथांमोनखौ जों जेब्लाबो गोसोखांबाय थायो। बिथांमोननि मुङा अरायबो बर' हारिनि गेजेराव थालांबाय थागोन। दायो खोथाया जाहैबाय, जाय बिएलटिखौ दादोंमोन, बिएलटिआनो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसि सुक्तियाव हाग्रामा महिलारिया सिफ जाना फैदों। दा बै बिएलटिखौ गायसनगिरि बिर सिलागां, बिनि मुङै हाग्रामा महिलारिया बा बिपिएफ सरकारा, बै बिर सिलागांनि मुङाव बिपिएफ सरकारा दिनै मा मावदों? नाथाय दिनै प्रमद बर' एबा दानि बिटिआर सरकारा, इउपिपिएल सरकारा बिर सिलागांनि मुङै मोन 10टा बा 10टा साब डिभिजनाव रुरेल स्टेडियाम गायसननानै होदों। प्रमद बर' बिथाङा सुजित नार्जारी बिथांनि मुङाव 17 बोसोर बा 17 बोसोराव बिपिएफ सरकारा बिथांनि मुङाव सुजित नार्जारीनि मुङाव मा मावनो हादों? नोंथांमोना एसे नायनायसाय। नाथाय प्रमद बर' बिथाङा सुजित नार्जारीनि मुङाव जोंनि बिटिसिआव मोन 40टा समस्ति दङ। बे मोन 40टा समस्तियाव इउपिपिएल सरकारा मोनफा मोनफा कमिउनिटि हल गायसनदों। दा आं बेखायनो सोंनो लुगैदों बिपिएफनि बै माखासे बाथ्रा बुंबाय थाग्रा, इउपिपिएलखौ बुंबाय थाग्रा बिथांमोनखौ, बे सुजित नार्जारी आरो बिर सिलागांनि मुङै बिपिएफ सरकारा मा बानायदों? बिथांमोननि मुङै बिपिएफनि माखासे लिडारफोरा फिननाय हो। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा रायलायनो नागिरदों, जोबोर गोनां बे बाथ्राया, एबा नोंथांमोना मिथिना लानायाबो जोबोर गोनां। बे गोनां बाथ्राफोरानो जाहैबाय जोंहा माखासे हारिनि गेदेमा सुबुंफोर दङ, जाय बिथांमोनहा दिनैसिमबो बर' हारिजों दिनैसिमबो सिबिजायो एबा गोसोखांजायो। जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म, बेजों लोगोसे सुजित नार्जारी, बड'लेण्डनि फार्स्ट मुंख्लं एबा गिबि मुंख्लं जानाय सुबुं, आरो बेजों लोगोसे बिएलटिनि बिर सिलागां, बिएलटिनि गायसनगिरि एबा चेयारमेन आफादगिरि बिर सिलागां, बिएलटिखौ गायसनग्रा बिथांमोनखौ जों जेब्लाबो गोसोखांबाय थायो। बिथांमोननि मुङा अरायबो बर' हारिनि गेजेराव थालांबाय थागोन। दायो खोथाया जाहैबाय, जाय बिएलटिखौ दादोंमोन, बिएलटिआनो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसि सुक्तियाव हाग्रामा महिलारिया सिफ जाना फैदों। दा बै बिएलटिखौ गायसनगिरि बिर सिलागां, बिनि मुङै हाग्रामा महिलारिया बा बिपिएफ सरकारा, बै बिर सिलागांनि मुङाव बिपिएफ सरकारा दिनै मा मावदों? नाथाय दिनै प्रमद बर' एबा दानि बिटिआर सरकारा, इउपिपिएल सरकारा बिर सिलागांनि मुङै मोन 10टा बा 10टा साब डिभिजनाव रुरेल स्टेडियाम गायसननानै होदों। प्रमद बर' बिथाङा सुजित नार्जारी बिथांनि मुङाव 17 बोसोर बा 17 बोसोराव बिपिएफ सरकारा बिथांनि मुङाव सुजित नार्जारीनि मुङाव मा मावनो हादों? नोंथांमोना एसे नायनायसाय। नाथाय प्रमद बर' बिथाङा सुजित नार्जारीनि मुङाव जोंनि बिटिसिआव मोन 40टा समस्ति दङ। बे मोन 40टा समस्तियाव इउपिपिएल सरकारा मोनफा मोनफा कमिउनिटि हल गायसनदों। दा आं बेखायनो सोंनो लुगैदों बिपिएफनि बै माखासे बाथ्रा बुंबाय थाग्रा, इउपिपिएलखौ बुंबाय थाग्रा बिथांमोनखौ, बे सुजित नार्जारी आरो बिर सिलागांनि मुङै बिपिएफ सरकारा मा बानायदों? बिथांमोननि मुङै बिपिएफनि माखासे लिडारफोरा फिननाय हो। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा रायलायनो नागिरदों, जोबोर गोनां बे बाथ्राया, एबा नोंथांमोना मिथिना लानायाबो जोबोर गोनां। बे गोनां बाथ्राफोरानो जाहैबाय जोंहा माखासे हारिनि गेदेमा सुबुंफोर दङ, जाय बिथांमोनहा दिनैसिमबो बर' हारिजों दिनैसिमबो सिबिजायो एबा गोसोखांजायो। जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म, बेजों लोगोसे सुजित नार्जारी, बड'लेण्डनि फार्स्ट मुंख्लं एबा गिबि मुंख्लं जानाय सुबुं, आरो बेजों लोगोसे बिएलटिनि बिर सिलागां, बिएलटिनि गायसनगिरि एबा चेयारमेन आफादगिरि बिर सिलागां, बिएलटिखौ गायसनग्रा बिथांमोनखौ जों जेब्लाबो गोसोखांबाय थायो। बिथांमोननि मुङा अरायबो बर' हारिनि गेजेराव थालांबाय थागोन। दायो खोथाया जाहैबाय, जाय बिएलटिखौ दादोंमोन, बिएलटिआनो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसि सुक्तियाव हाग्रामा महिलारिया सिफ जाना फैदों। दा बै बिएलटिखौ गायसनगिरि बिर सिलागां, बिनि मुङै हाग्रामा महिलारिया बा बिपिएफ सरकारा, बै बिर सिलागांनि मुङाव बिपिएफ सरकारा दिनै मा मावदों? नाथाय दिनै प्रमद बर'
एबा दानि बिटिआर सरकारा इउपिपिएल सरकारा बिर सिलागांनि मुङै मोन 10टा बा 10टा साब डिभिजनाव रुरेल स्टेडियाम गायसननानै होदों प्रमद बर' बिथाङा। सुजित नार्जारिनि बिथांनि मुङाव 17 बोसोर बा 17 बोसोराव बिपिएफ सरकारा बिथांनि मुङाव सुजित नार्जारिनि मुङाव मा मावनो हादों नोंथांमोना एसे नायनायसाय। नाथाय प्रमद बर' बिथाङा सुजित नार्जारिनि मुङाव जोंनि बिटिसिआव मोन 40टा समस्ति दङ। बे मोन 40टा समस्तियाव इउपिपिएल सरकारा मोनफा मोनफा कमिउनिटि हल गायसनदों। दा आं बेखायनो सोंनो लुगैदों बिपिएफनि बै माखासे बाथ्रा बुंबाय थाग्रा इउपिपिएलखौ बुंबाय थाग्रा बिथांमोनखौ, बे सुजित नार्जारि आरो बिर सिलागांनि मुङै बिपिएफ सरकारा मा बानायदों बिथांमोननि मुङै बिपिएफनि माखासे लिडारफोरा फिननाय हो।